मेरा माथि मेरा देश स्ल'गानजों गोमसार होयो। बेजिपि हान्जाया थिपखाय VCDC आरो पलासिगुरि VCDCनि सिङाव नखर नखर थांनानै हान्जा सुरना थिंख्लियाव हाखौ सोना लानाय जायो। स्निजिबाथि भारत उदांस्रि जानायनि अमृत महोत्सवनि फालिनो थाखाय नरेन्द्र मदिनि बोसोनजों बे हाबाफारिखौ मावनाय जायो। क'क्राझार जिल्ला बतझरा महकुमानि सिङाव थानाय गासै 10था VCDC दं आरो फारियै मावबोगासिनो दं। थिपखाय आरो पलासिगुरि बे मोननै VCDCखौ लाफानानै सानसेनि हाबाफारि लानानै बतझरा मण्डलनि दैदेननायाव मण्डल आफादगिरि सर्वेश्वर राभा आरो आइजो आफादनि लेङाइ आफादगिरि निथु ब्रह्मजों लोगोसे पलासिगुरि बुथ कमिटिनि आफादगिरि सफत कुमार ब्रह्म बिथांमोननि दैदेननायाव बे हाबाफारिया मोजाङै मोजां मावफुंनो हायो। मेरी माथि मेरा देशनि बे नखर नखर हा लानायखौ दिल्ली कर्टीय कर्टआव शहीद वेदी दावहारु जानांनाय मुंख्लंनि शहीद वेदीनि लोगोसे बे भारतबर्षनि देशनि थाखाय बलिदान जानाय शहीद वेदीआव 75,000 बिफां फुलिबो गायनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जायो। बे हाबाफारिया जाहैबाय 75 बोसोर जे जोंनि भारतबर्षआ स्वाधीन जाबाय। बे स्वाधीननि उपलक्षे माने अमृत महोत्सव हिसाबै जोङो बे नखर नखर बतझरा मण्डलनि दैदेननायावहाय 10था VCDC दं। बे 10था VCDCनि मोनफ्रोमबो नखर नखराव जोङो हाबनानै एसे हाखौ खांनाय जादों। दा बे हाया जाहैबाय दिनै जोंनिफ्राय बिनिफ्राय गुवाहाटीयाव थांगोन, गुवाहाटीनिफ्राय दिल्लीयाव थांगोन। मेरी देश मेरी माटी मेरा देश बे स्ल'गानखौ लानानैहाय दिल्लीयाव कर्तव्य पदआवहाय मोनसे शहीद बिदि भारतबर्षनि बे दावहारुफोरा जायफोरानाखि देशनि थाखाय बलिदान होदों बिथांमोननि थाखाय मोनसे शहीद बिदि जागोन। बे शहीद बिदियावहाय 75,000 बिफां गायनायनिबो मोनसे परिकल्पना दङ। बेयो भारतबर्षनि मानिजाथाव मानगोनां नरेन्द्र मदि बिथांनि बिथोन बादियै बे हाबाफारिया दिनै जागासिनो दङ। थांनाय बाराव महामाया VCDC आरो रूपसी VCDCनि सिङावहाय जादों। बे जाहैबाय बतझरा मण्डलनिनो सिङाव थानाय OBC मोर्चा आरो माइनरिटी मोर्चानि दैदेननायाव बे माखासे हाबाफारिफोरा जानानै थांदों। आरो मिथिनो मोननाय बादिबा गाबोनहाय मण्डल हिसाबैनो मोनसे आरो महामाया VCDCनि आन्दारावहाय जोंनि मण्डलनि प्रभारी सजल सिंह बिथाङा, क'क्राझार जिल्लानिबो भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा आरो श्रीरामपुर समस्तिनि MCLA बिथाङाबो फैगोन आरो बे जोंनि बे मेरी माटी मेरा देश बे हाबाफारिखौ जाफुंसार होफैगोन होननानै जोंनिसिम मोनसे खौरां फैदों आरो दा जोंनि हाबाफारिया बेनो सोलिबाय थादों आरो बे मोनसे निर्दिष्ट थारिखसिम सोलिबाय थागोन। बेखिनिखौ नोंथांमोननि सिङाव मिथिहोनाय जाबाय। बेल' नङा, जोङो 1 थारिखनिफ्राय जोङो 15 थारिखसिम बे प्रग्रामखौ लादों। खालि जोङो बेयावल' नङा, बे भारत हादरावनो लादों। जोंनि बे बतझरायावनो आं बुंनो सानदों जाहाथे जोङो 1 थारिखनिफ्राय 15 थारिखसिम बे हाखौ जाहैबाय जोङो प्रत्येक नखर नखर थांनानै जों बे हाखौ एसेबाबो जोङो लादों। जाहाथे बे हाखौ जोङो मण्डलनिफ्राय जोङो क'क्राझाराव फाथायगोन, क'क्राझारनिफ्राय गुवाहाटीयाव फाथायगोन, गुवाहाटीनिफ्राय जों दिल्लीयाव फाथायगोन। जाहाथे जोंनि बे शहीद बिदि बानायनो थाखाय बे हाखौ लांनाय जादों। जाहाथे जोंनि गथ' गथाय उनाव सोरबाफोर थांनो हागौ जोंनि दिल्लीफोराव, जाहाथे बे जोंनि गथ'फोरा जाहाथे बे हाया जोंबो हरफादों, जोंनो बिमा बिफा हरफादों, जाहाथे बे बुंनांगौ। बिनिखायनो जों बे हाखौ हरफानाय जादों। आरो जोङो गाबोन महामाया VCDCआव एसे गिदिर प्रग्राम लादों। बेयाव जोंनि डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट सजल सिं फैगोन, सजल दा, आरो बियो श्रीरामपुरनि MCLA बियो गाबोन जोंनि महामायाव फैगोन 10थायाव। बेयावबो बे जिनिसखौनो जोङो गाबोननिफ्राय बे जिनिसखौ जों प्रग्रामखौ हजोंबो सालायगोन आरो। महामायनि अनगायै बेलेग गुबुन गुबुन जायगायाव जे जागोन, बबे जायगायाव जागोन सार?
जानायाथ' जोङो दा जोङो 10टा VCDC दङ परबजराव बे 10टा VCDCआ जाहैबाय जोंनि दिबिथला महामाया जालाबिला टिपकाय पलासगुरि रुपसि बे जायगायाव जादों आरो जाबाय थागोन जोङो 15 तारिखसिम 16 तारिखनिफ्राय जोङो बे जिनिसखौ हाफोरखौ जोङो ब्लकआव जोङो गथायगोन आरो